नोंथांनि मुङा? आंनि मुङा लीना नार्जारी। सिगां बबे राजखान्थि दलाव दंमोन? आङो सिगांहाय BPF राजखान्थियाव दङमोन। आङो हाब्रुबारि BCDC नि एक्स चेयारमेन। माब्ला जयेन जायामोन BJP आव? आङो BJP आव थांनाय माबायाव जादों, जोंनि मिनिस्टार सार फैदोंमोन, बे समावनो आङो जयेन जादों। दिनै आङो BPF दोलोनि जोंनि वुमेन विंसनि माखासे आङो भाइस प्रेसिडेन्ट, अर्गेनाइजिं मेम्बारफोर, जइन्ट सेक्रेटारिफोर आं बिसोरखौ लानानै फैनो हादों। दिनै आङो BJP आव जइन खालामफैबाय बिसोरखौहाय। BPF निफ्रायथ' बिदिनो बिराद बुरजा मेम्बार्सफ्रा फैगासिनो दङ आरो फैबावगोन। मानो होनोबा बिथांमोना एसे दा उसुबिदा दङ। बिसोर गासैबो माने बुंनो थाङोब्ला जोंनि हाब्रुबारि वुमेन विंसनि, आं बिसेसके जोंनि जायगानिखौ बुंगोन, जोंनि हाब्रुबारि BCDC नि आन्डारनि वुमेन विंसफ्रा बिसोरखौ आं फैजोबगोन होननानै आं आसा खालामो आरो बिथांमोना फैजोबखागोनबो। दिनैनि हाबाफारियाथ' बेनोसै, जों फैगौ 2025नि बिटिआरनि बिसायख'थिखौ लानानै बे हाबाफारिखौ लादों। माने जोंनि ओनसोलनि बुंनो थाङोब्ला 14थासो गामिनिफ्राय गोबां मानसि फैनानै जयनिं लाफैदों। साबेसे गासै? गासै 500नि बारा। बिथांमोनहा सिगां बबेबा राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन नामा? सिगाङाव BPF दंमोन आरो हयथ' सोरबा गुबुन गुबुन दल, जेन'बा कंग्रेस। दानि थासारियाव BJP आ माबायदि गोख्रों जाखो? दानि थासारियाव दतमा हिसाबै जोंनि थासारिया बिराद मोजां। जोंनाव दङ आरोबो खबर खालामखानाय, फैनो नागिरनाय गोबां मानसि दंबावो। जों माने सम आरो माबाखौ खाबुखौ मोनथ'यैयाव गोबां मानसिखौनो बादा होनानै दोनथ'दों। बे खयथा दिननि गेजेराव जों गासै ओनसोलनि जोंनि नौनारिफोरखौ, रायजो राजाफोरखौ जयनिंआव लाजोबगोन। आदसा, बेसेबांसो भट मोननानै देरहागोन बायदि सानदों? भटआथ' जों साननायाथ' बुरजा, खमब्लाबो जोङो बे 20नि गोजौआव मोनगोन। खिन्थु जों सानदोंमोन 30,000सो बारनो आरो। रायजो राजाफोरनो मा मेसेज हरनो सानो? रायजो राजाफ्रा बेनो जे जोङो गोबां सम दतमा समस्तिया जोङो गोग्लैसोनानै थानाय। थांनाय 10 बोसोरावबो जों BPFनि दिनावबो जों इयो मोनाखैमोन। ओमफ्राय बे 10 बोसोराव जोंनि MCLAफ्रा सरकारजोंनो गैया। दा बेबायदि हाल सालाव जाहाथे फैगौ समाव जाहाथे बिदि जाया, डेभेलपमेन्टनि खामानिखौ जाहाथे जोंनि बे दतमाबासियाबो मोनजायो, जों जाहाथे EM बिबानखौ मोनो, बेनि थाखायनो जों दिनै BJPनि जानानै गोख्रोङैनो गासै रायजो राजा ओनसोलनि ज' जानानै बे इलेक्सनखौ जों गेलेनो नागिरदों। आंनि मुङा मनिन्द्र ब्रह्म। गामि बाथाबारि। दिनै नोंथांमोना मा जाहोननि थाखाय BJP आव जगदान जाफैखो? जोंनि BJP आव जगदान जाफैनायनि खारना जाहैबाय, जोङो सिगाङावहाय जेरैबायदि सोरबा UPPL आव, सोरबा BPF आव जोङो मेम्बारशिपनि पार्ट लानानै जोङो खामानि मावबोदोंमोन। दा जोङो जेबो उन्नति जायखौ नुनानैहाय जोङो दिनै गोदानै BJPनिफ्राय जायनाखि प्रतिनिधि हिसाबै माबा गसंगासिनो दङ, दा बिथांखौ जोङो समर्थन होनो सानदों। बिथांखौ समर्थन होनायनि गेजेरजोंहाय जोङो गामियाव, ओनसोलाव जाहाथे जोङो उन्नत मोनसे लाबोनो हायो, जोङो मोजां मोनसे परिबेस लाबोनो हागोन, बेखौ आसा खालामनानै बे सिन्था धारनानि गेजेरजों जों दिनै BJP आव जइन जाफैदों। आरो जायनाखि प्रतिनिधि बिथां मानगोनां मनरन्जन ब्रह्म, बिथांखौ जोङो जेरैखि जाया जयजुक्त खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव लिडारशिपनि बिबान होनानै जोङो जोंनि गेजेराव बे दतमा ओनसोलाव दरफ्रोमबो एलेकायाव गोलैनाय दरफ्रोमबो गामिफोरनि बागै जाहाथे उन्नत मोनसे परिबेस लाबोनो हायो, बेखौ जों आसा खालामनानै बिथांखौ जों समर्थन होनो थाखाय BJP आव जगदान जाफैदों। बेखिनि